समायना रमायना मामा हाग्रा बारियावसो बेरायफैबाय जोंबो दिनै नायना लादो लोगोफोर हाग्राबारि जार्मनबारि गोजानै मोजां नुयोथ' मा गामि होनोमोनलाय बेखौ आबौ रायमना ओमफ्राय मा नेसनेल पार्क रायमनानि ना बिराद मोजां जायगा उनाव फैबा नुजोबगोन बेखौ बेरायनो गावबा हनै आयौ समायना रमायना गामि जादो दानिया लामायानो गैला दै बारनो सेसखासै अबेजों लेंबोगोलै नोङो लामा नागिरदो बोरै नङाबा नोंखौनो गोलाव फुथुना बारगोन गोजौआव गाखोनानै हाब्रु गोजा बारजाया दैयानो जिरि बोहैलांनाय हाब्रु गोजा उफाय गैया बेजों बारनांगौ औ बेलावल' बारनाङालै फैदो आंथ' बारनोसै नै गोदोनो नाङालै आयौ नै सिथोबा बेसेबा गोथौ दां नै सिजेन बायदो बिसि गोथौरावलाय आं खुसि जाखायनो जेनेबा दं होननानै दंना फैदो आंलाय बारखांबायलै फैदो आबौ फैदो बाना लायदो आं बाना लायदो